जोंनि आमाइया माने मोनसे हालेवग्रा ट्रेक्टर गंसे बायना लाबोदों आरोना नै दा बे ट्रेक्टरनि सोमोन्दै बियो माखासे खोथाफोर फोरमायनो हागोन नोंथांमोना खोनासंनानै लादो आमाइनिफ्राय। बे ट्रेक्टरखौ आं महाराष्ट्रनिफ्राय बिहरनाय जादों। बे जाहैबाय उननि नांगोल। नैबे गंनै नांगोला एवनानै गेजेराव थालांनायखौ बियो एवगोन। बेहा साखाबो दं, साखाखौ बख'थ'नाय जाबाय हालेवनांगौनि थाखाय। एकदम सहजथार आबाद मावना जाग्राफोरनि थाखाय बे क्लिपखौ होदो, बेनिफ्राय बिदिल' दोगथाबदो, जाबायबो। सिम्पोल, बेनिफ्राय एकदम सहजैनो मावना जानो हागोन। आं बेखौ स्टार्ट खालामनोसै। बियो जाहैबाय उननि नांगोल। मेचिनफोरानो बरिया ट्रेक्टर फिसा आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथिसोग्रा आबाद मावग्रा मावथिसोग्रा